धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि थान्दै जख'न्थाया जागायबाय। सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव दिनै सानसेनि हाबाफारिजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि थान्दै जख'न्थाया जागायबाय। फुंनि 8 रिंगायाव फुंबिलिनि आरज गाबखांनायनि उनाव धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारी बिथाङा आफादारि फिरफिलाखौ बिरहोखांनायनि उनावनो मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि शिबराम बसुमतारी बिथाङा आरो लोगोसेनो बिफां फुलि गायजेनो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि हिरण्य स्वर्गियारिया। दानिया फैदो खौरांगिरिनि सिगाङाव धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों आबुङै मिन्थिनानै लानि। गिबियावनो बर'नि गासै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि थान्दै जख'न्थाय दिनै जिल्लानि मावखुलियावनो जिरायनो नागिरदों। दा बे लेखायै दिनै बे थान्दै जख'न्थायनि गेजेरजों जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो बर' माहारिनि जौगालु बिथिं, सोलोंथाइ बिथिं, राजखान्थि बिथिं, समाज बिथिं गासै बिथिंखौ नोजोर होनानै जोङो बेयाव सावरायलायनाय हाबाफारि लादों। जाहाथे फैगौ समाव जाहाथे धेमाजि जिल्लायाव सोलोंथाइ बिथिं आरो जोंनि माखासे फरायसालिनि जा मोनसे फोरोंगिरिफोरखौ लानानै जेंना सोमजिनाय बेफोरखौ जोङो उन समाव मोनसे थि लामा गोख्रों लामा लानो हायो। आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिसिमबो थांखि दैथायहरगोन जाहाथे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जा मोनसे फरायसालिनि जेंना लोगोसे जोंनि समाजनि माखासे खौसेथि बेफोरखौ जोङो बिथांमोननो फोरमायहैगोन आरो थांखि हिसाबै नारसिनहैगोन जाहाथे फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्लानि सिङाव जोंनि फोरोंगिरिनि जेंनाफोर लोगोसे फरायसालिनि जेंनाया जाहाथे सुस्रां जायो बेनि सायाव जोङो थांखि लाना थांगोन। जि थांनाय आसामनि टेट आनजादाव उथ्रिसार जानाय जि केन्डिडेटफोर बिथांमोना दासिमबो जबखौ होनाय जायाखै, साख्रिखौ थिसननाय जायाखै। बेखौ नोजोर नायोबा जों नुगोन दि जोंनि गोबां फरायसालिफ्रा दासिमबो थांनाय समाव जा आसाम गभर्नमेन्टनि टेट आनजादनि गेजेरजों जोंनि माखासे बिजाथिफोरा टेट उथ्रिसार जाबाय। दा बेनि गेजेराव गभर्नमेन्टआ जाहाथे बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनांगौमोन, थिसननाय होनांगौमोन। दा बे बेलायाव गभर्नमेन्टआ अबहेला खालामदों। दा दिनैनि थान्दै जख'न्थायनि गेजेरजों बेखौनो थांखि लागोन जाहाथे जोंनि जायफोर टेट केन्डिडेटफोर बिसोरखौ थिसनलाय थाब होनांगौ फोरोंगिरि महरै आरो लोगोसे जोंनि फरायसालिफ्राव जायफोर सिंगेल टिचार जाना दं बेफोरखौ फिलआप खालामनाय जाहाथे जोंनि फरायसाफोरनि जेंनाखौ बोस्रांना होयो बेखौ जों मोनसे थांखि लानानै मिरुसिमबो दैथायहरगोन आरो आसाम गभर्नमेन्टसिमबो जोङो बे थांखिखौ दैखांगोन। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।